저기구나 원래 생각 모든 하이나? 하이나? अफिसनि टाइमा लेट जाबायमोनलै ओंखामफ्रालाय जागोनना जायाखै जाखो? ओंखामालाय दहायनो मोननानै रेडिखा गावहानो थाबखौनो सिखारा सानानो सानजौलायनानै सिखारनायानो एसे गोबाव उन्दुयो आरो थोद जाम्बि 5 मिनिट लेट जाबाबो अरजाया जोंना डिउटिया हरावहाय मेगन मोदै जायोना खामानि मावबाय थानाय खोमायावनो साबुन फेम्फोनानो दंजोबफिनो माबायदि दुगैना फैखो फालाय खावब्ला खावसिनो एसे मोजांनो जोनो दुगैना फैदों आं साबुन फेम्फोनालाय अबेनिफ्रायथो फैफाखो दैखौनो अरगोन बायदि गिनानै खम खावब्ला खावसे हाखु दाखु दुगैनानै फैयाखै बियो ओंखायनो फैफाबाय जेबो नङालै बेफोरो ओमफ्राय हायना आंना गस्लाया द्रोनानै दोनखाबायना आं ओंखारलांसै माबा थाबनो गस्लाखौ आं दिहुनना दोनखाबाय गाननानै ओंखारबोदो आं ओंखाम खुरैग्रोनोसै मा जाखो हायना जेबो जायाखैबा मानोथो होनबाय थाखो फुङाव दैफोर लोङाखै नामा उदै खालियाव गेस्ट्रिक खरस जाबाय बायखो ना माखो आयै नोंहा मिथिखाया होमबा मा जादों आङो मानो गेस्ट्रिक जालाबायनांगौ जाखो आयै मा जादों बाबा मानो इसिबां गाबसोदों आंखौलाय आयै नालाय हायनाया माबा गोबागासिनो दङ होननानै गेस्ट्रिक खरस जाबाय बायदों नामा बोरो आइ ओरै जालाय माखौ सानैजों मिनिलायबाय थाना खारलांलाय खोबैलाय मा जादों आयै जेबो गिनांगौनि बाथ्रा गैयाथ' फिसा जेबो गिनांगौनि बाथ्रा गैया हायनाया मोजाङैनो दङ हायनाया मोजाङैनो दङबालाय आयै होमबालाय मानोथो बे गोबाखौबाय थादो सिगांनि जाथायखौ गोसोखांबा दाबो गिखांनाय मोनो आयै मा जामारदों बुङा मानो मोदैजों अरायसम बुंफबनानै थानाय हायना बिहामजोनि मोखाङाव दिनै गोजोन खुसि महर नुदों आङो राखेब फिसा हायनाया प्रेगनेन्ट जाबाय नोङो फिसा जासिगोन मा आयै हायनाया प्रेगनेन्ट आरो आं फिसा जासिगोन ये आयै नों बेखौ मा बुंदों आं बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद खुसि मोनबाय आङो आयै आं फिसा जासिगोन आयै आं फिसा जासिगोन आं फिसा जासिगोन औ फिसा नोङो फिसा जासिगोन आरो आं आबै जासिगोन दे फिसा मोजां खबर खोनानायनि थाखाय गानै जोमै ओंखारबोदो मन्दिराव एसे फुजा हैना फैनोसै दिनै डिउटियाव थांथ'नांला नोङो जागोन आयै जागोन आं ओंखारलांगासिनो दङ नों थुग्रोदो आं बिफा जासिगोन आंखौ बाबा होनसिगोन आफा सोंगोन नामा ना बाबा होनगोन ना दादि होनगोन मा होनगोनबा आंखौबा बाबा होनगोन ना दाद होनगोन आंबो फाग्लासोलै दाबो महरखौनो नुवाखै मा गोसोखांगासिनो दङ जेखियानो जाया मानो बर' राव आफा होनबानो जाबाय आरो ना हायना मा जाखो हायना आं दिनै जोबोद खुसि औ हायना आं दिनै जोबोद खुसि हायना नों मिथिगौ ना नों बिमा जासिगोन आरो आं बिफा जासिगोन औ राखेब आंबो दिनै जोबोद खुसि मोनदों औ राखेब जों सानैया बिमा बिफा जासिगोन हायना एसे मोजां खुसिनि बाथ्रा होनानै मानो गाबखो नोङो सना ना नोंनो बे गथ'खौ नाङा नामा लाथ'आबा बिदि खोथा नङा होमबालाय मानोथो गाबदों एसे मोजां खौरां मोननानै दा गाबसना नोंनि मेगनाव आङो मोदै नायनो हाया राखेब थारैनो आं बे बाथ्राखौ मिथिना मोननानै आं जोबोद खुसि राखेब बेसेबा गोबाव बेमाराव गोग्लैसोना थानानै दिनै नोंनि थाखायसो आङो बे खुसिनि खौरांखौ होनो हादों आङो बे खुसिनि खौराङानो नोंनि थाखायसो मोनदों आङो बे खुसिनि खौरांखौ नों नङामोनब्लानो आङो दाहालागै
मा जालांजोबसिगौमोन आं हायना नोङो बेफोरखौ मा बुंलाबायदों सना औ राखेब नोंनि थाखायसो आं दिनै गोदान जिउ मोनफिनदों आं नोंनि थाखायसो आं दिनै गोदान महर मोनफिनदों दिनै आङो बेबायदि गोजोन खुसिनि खौरांखौ होनो हादों आङो नों नङामोनब्ला आं दि मा जालांगौमोन हायना दागाब सना दागाब नायलाय ओरैनो नायलाय आंनि मोखाङाव नायलाय जाम्बि बायदि माखौ गोसोखांनानै गाबबाय थायो बियो दागाब सना दागाब होनदोंना आङो हायना बेफोरो गासिबो खाफालनि लिरनाय गोजाजोबसो आं नोंखौ मोनदों नोङो आंनि हिन्जाव जादों बेफोरो गासिबो इसोरानो सोरजिनानै हरखाजोबखानायखा बेवहाय सोरबा मोनलायलायो सोरबा मोनलायलाया सोरबा बायदिया दुखुनि गेजेरजों आरो सोरबा बायदिया मिनि खुसियै गावनि अनजालुफोरखौ मोनलायलायो नाथाय हायना जों सानैनि खाफाला इसोरानो दाना हरखानायखा जाहाथे जों सानैया मालाबाबो गावस्रालाया होननानै बेखायनो हायना दिनै आङो नोंखौ जुलि लानानै नोङो आंनि हिन्जाव जानो हादो आरो बे न'खराव दिनै बेसेबा मोजां जोलै सासे फैनो नागिरदों बिनि थाखायनो हायना नोङो बारा दुखु जाबाय थानो नाङा सना सिगाङाव जा जाबाय जाना थांबाय बेफोरखौ नोङो मानो सानबाय थायो जोंनि गोदान जिउआव गोदान महराव अरायसम मिनि खुसि थानो नाजादो हायना नोङो बेबायदि दुखु जाबाय थायोब्ला आं सहायनो हाया सना बिखायानो रोहो रोहो खामखांबाय थायो आंना नोंजों लोगोआव अरायसम आं दङ नों जेबो जिंगासिनो नाङा नोंनि राखेबा अरायसम नोंनिनोखा नोंनो आंनि हां सना अब्ला दिनैनिफ्राय नों दागाब दे नोङो गाबबाय थायोब्ला आंनि गथ'आ गाबख' जालांगोन बेखायनो नोङो दिनैनिफ्राय गाबनो मोननाय नङा होनखाबाय आङो बिमाबो फिसाबो गाबख' जायोब्ला बोरै जागोनलै सिगाङाव सासे उनाव सासे बायै बायै बुरखायनांगोन माथो आङो हायना बुरखायनाङा दे आंखौ फिसालाखौनो देनां बुरखायबाय थाबानो जाबाय नोंखौ सिगाङाव लानोसैब्रा फिसालाखौ उनाव लानोसै जाया होमबा नालाय मा बुङो मानसिया राखेब आं बिराद पानिपुरि जानो लुगैदों पानिपुरिनि बिदैखौबो जे लोंनो लुगैदों आङो गोखैनो आं खोन्थानोसो बावगारदों आइया मन्दिराव थांनो लिंदोंमोन गासैबो ज' थांनोसै ओमफ्राय बेयावनो पानिपुरिखौबो जाना फैखादो जाया होमबा जागोन दे ओमफ्राय आं प्लेट मोनथाम जागोन खिन्थु माना खालामनाय नङा नोङो जा दे जा प्लेटसे जायोना प्लेटनि जायो जाबानोथ' जायोना खुगायाव थांनाय बुस्थुखौलाय आंलाय मालाथो माना खालामफेरखो नोंखौलाय मालाबा माना खालामो ना प्लेटनि मोनजाया होननानै प्लेटसेल' जा होननानै बुङो बे बांगाल बोरायफोरा खिथु खुरै खुरै आलु बाथोन सिफ्लेना हरसोनायखौनो बिराद गोथाव मोनसोगारो नामा नोंस्रा खथ्थ'बा गोथाव थिंख्लां बिदैयाबो आसि खन' खन' मैलियानो आसुगुरनिया रुंग' लांजोबलायो खोमा बेखौनो जि गोथाव होननानै जासोगारो नालाय बे नामबाथाय साननायानो गाज्रिथार जि गाज्रि साननो रोंखायो बि माबा ओरैनोसो बुंदोंलां थु I love you, Haina. I love you. I love you too, Rakesh. गोथाव ना? बरिया टेस्टि। जाबावनो? जाबाय। जोबनायनि लास्ट मोनसे जाबावदो नों। एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय एसे देलायनायजों
सोरनि फन फैलायखो दासोलाय ए लिंसारसो माथो हेलौ आदा how are you फन हमनो थाखायनो एसे गोबाव टाइम नांगौना नोंनो हे माय हेन्डसाम बय दिनैसो मा खौरांलै आं नोंखौ मा सोंदों नोङो मा फिननाय होदों आदा मा सोंदोंमोनलै बावलायलांबायसोलां हे सर्बनास बाजेटआव खाथियाव मोननायखाय आंखौ बावगारबाय नामा आदा आंनि हेन्डसाम बयखौनो आं बावगोन नालै नै नोमबादिया खाथियाव दं रायलायहर होलाय रायलायनां बाजैजों खनसेबो रायलाय मोनाखै दाबो सोर बे नो लाउदाव होनानै होबाय आं रायलायहरदो सोर होनखाबाय लिंसार हेल' एहे बाजै आं थांगासिनो बैसागुआव